न'आव फैना गुसेंग्रा मोनजाफैदो खिसिगाराखै फराय फराय मोजां फरायाबा जारलासो नोङो डिभिजन थांनानै लेटार गांबा साबजेक्ट लेटार मार्क लाखिनांगोन नङाबा बुग्लि जागोन आंजोंबा हले ओरैनो एसे खस्थ' फोरोंगाराखै हेलौ लोगोफोर गुड मर्निं बयखौबो आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय जासिहरबाय दायो न'आव थांगासिनो आरोना रुमनिफ्राय माने इलेकसन जादों ना भट थुनो थांगासिनो आरोना न'आव लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ मेंगुलायबाय आंसो थाबायदों ससे गारि बास गाखोनो ओंखारनानै आरोना सोलायनो ओमफ्राय नै लोगोफोर फैयै फैनानै जोंनि माने सिमला मोनफैबाय आरोना आङो बिराद अखाबो हादोंमोन दावराव रेकर्ड लायासै आरोना बासायाव ओमफ्राय नै दा आङो सिमला मोननायाव बेदर लाबाय आरोना माबा बेदर माने बेदर मोजांखौ लायाखै आङो माने आंना गोसोआ खालि माबायावल' मेगना खालि माबायावल' थाङो आरोना बिबु भान्दार बेबायदियावल' बेखायनो माने बिबु भान्दारखौ मोननायखाय माने आं बेखौ गारिखौ लाखिहोनानै लाबाय आरोना एसे माबायाव न'आव आराम जाहैनोसै बेखिनिखौ लाबाय आङो जोंहानि गय बारिया नै फांनैसोल' बारा गैया गय बारिया फांनैसोल'थार दंखला आथिं सुनि नै जोंहानि माबानि उसुंनि न' सेरनि बिबार माखा ओरैबायदि साफा साफा जाना दंना अन्थाव अन्थावनो बा बिराद बिदि बिबार नुबाथाय गोसोखौ बिराद मोजां मोनो फुललाला नुबावदोसो माबायाव बिराद मोजां नुयो मबाइलाव एसे फुलला नुबावदोसो फराय मोजां फराय मोजां फरायाबा जारलासो नोङो फार्स्ट डिभिजन थांनानै लेटार गांबा साबजेक्ट लेटार मार्क लाखिनांगोन नङाबा बुग्लि जागोन आंजोंबा हले ओरैनो एसे खस्थ' फोरोंगाराखै मोजां गोसो होना फराय खोमसि मानसिखौनो नुवा लेखाखौल' नुथारदों मोजां फराय ओमफ्राय फान्थावाबो नै न' उसुं गोदायावनो न'आवनो नै खामसालियाव फान्थाव नैखिबो बिबार माखानि नै मा दं आंना न'आव फैबा बेफोरखौसो नायथिंफैयो ओमफ्राय एबार मैगं माबाखौ मैगं फोनाय माखाखौ नायहैनोसै एबार मैगं गायनाय माखाखौ आबाया नायहैनोसै नै मैगं गायनाय माखा नै लेस्राया आं न'आव फैबा बेफोरखौसो नायथिंग्रोयो आरो बारियाव माबायदि जाना दं मैगं माखा नै आयै लेस्रा माखानि जि गोलाव गोलाव नै ओइ गोजाबो लेस्रा माखानि मास थायखादों मैथाखौथ' दिन्थिखांबाय आं सिगाङावनो लेस्राया जि थायदों साफा साफा नै आयै नै ओमफ्राय राङालाव माखा राङालाव माखा जि थायना दं नैलाय नै दिन्दां नै आरो सायाव बे सायाव दं बिदि सायाव जेनला सायाव माबाना दंबावोसो आरोना सायाव थानानै ओमफ्राय ओरै गोलैबोनाय सिङाव ओमफ्राय सायाव बैसां सायाव दंबावोसो नै ओमफ्राय बै फोथाराव बिराद थायदोंनो आं दा नायहैगोन र' फोथारावबो बिराद माबादोंमोन जा राङालाव गायदोंमोन आरोना फोथाराव बिराद थायदोंनो आरोना नायहैनि र' आङो ओमफ्राय थाइबेंआ ओइ नैयाव थाइसै नै थाइसै नै थाइबेंआ इयाव थाइदों जोंहा आरो नै जि साफा साफा थायदों आयै थाइबेंआ नै गाबोन जागोन नै देरथो र' नै थाइख्रिसो गारदों ओमफ्राय
थाइख्रिसो गारदों सोरबा बायनोबा लांफै ओमफ्राय तिता काक्रेला नै तिता काक्रेला नै तिता काक्रेला नैलाय दाख्लै आंनो हरदोंमोन आरोना गिदिर गिदिरथार ओमफ्राय तिता काक्रेल ओमफ्राय नै काक्रेल नै इयो काक्रेल ओइ नै काक्रेल ओमफ्राय नै तिता काक्रेल गिदिर गिदिर जाद आरोना नै आयै नै थाइबेंआ नै जेराव मेराव मैगं नै जेराव मेराव मैगं दं जोंहानियाव जेसे मैगं गायदों आरोना फुलि दा थाइनाय माखा बेफोरनि माबा माखाखौ बेगर माखाखौ जोलै माखाखौ आङो बायना होफैनाय गोजा आं बायना होफैनाय गोजा आरोना फादारनो बायना होफैजोबदों बेफोरनि फुलि माखाखौ फुलि माने बेगरखौ आरोना गाय गोदानाव दालाय बेगर फाना होनबा बाजारफोराव बेफोरखौ आंसो लाबोना होफैजोबदों आरोना ओमफ्राय फादारखौ गायहोदों नै फोथारनिखौ नायहैनि आङो फोथारनिखौ नायलायनोसै बार फोथार गेजेराव माइ दुब्लि बे फोथाराव आरोना जोंनि माइ गायग्रा फोथाराव बेवहाय फाथो माखानै देनजार जानो मोजां मोनो आं फाथोखौ नै फ्राय एवनानै नै फाथोआ दासिमबो दङ नै बिराद जाबाय फानबायबो जोंहा फाथोखौ ओमफ्राय राङालावा नै बेहाय मानला होदोंमोन नै बिराद थायदों आरोना नै इनिया बारा गिदिर गिदिर नङा एसे फिसास्रो नै नैखैबो नै बिराद थायदों नै थाइसो गारदों आरोना सिं सिङाव नै जि साफा साफा थायखादों फिसास्रो बिराद गोथाव जागोन बेदरफोरजों नै दाहाय बेदरजों थाइसे हख्लायनांगोन ओमफ्राय बेवहाय लाफा दंमोन गैला फुजोबना गारहरबाय खोमा माबाया माने गोरा बारा मोजां नङा जाजाला नालाय ओमफ्राय बेहाय दुन्दिया फोदोंमोन दाबो दुन्दिया दङ नै दुन्दिया दाबो दङ बिबार बारसोबाय नै फुनानै जाजागोन आरोना एफा एनै बारा जाजानाय नङा ओरैनो खननै खनथामसो नागिरनांगोन आरोना मोनगोन नागिरबाथाय मानिमुनियाथ' देनजार दङ बेवहाय ओमफ्राय दा मानिमुनिया जाजाबांला माने माबा गोरा खाथो जाबाय फुङावनो थाबायो आं इसे न'आव फैबाथाय ओमफ्राय बारियाव नायबाय नै मैगं माखा राङालाव नै गोसोम थाइसो गारदों आलु सिब्रुआ जि थायदों जोंहानिया नै जा थायखादों नै आलु सिब्र नै आलु सिब्रुआ जि साफा थायखादों नै देनजार थायदों नै आलु सिब्र माखा खिरि जि थायदोंलै नै साफा लकेल लेस्रा न'आव गायनाय मोनजासिगोन माने मोनजाबायानो दंखायो जाबायानो दंखायो बिसोरो न'आव काक्रेल मोनसे एवगोन बेजे सेजे गारालै बेजेया गोथाव गोजाबो दं गोजा गोथांबो दं लोगोसे बिबारखौ खाहोनाङा खारदोंजोबो ओमफ्राय आइ मोननैखौबो लगायगोन नामा मैगंखौ गुसेंग्रा देनजार गोथाव न'आव फैना गुसेंग्रा मोनजाफैदो खिसि गाराखै